Hai. Punya bisa lah naik. Hai लोगोफोर नै दिनै जों नाव जावनो नागिरदों माने बड'लेण्ड मार्टियार सिमेट्रियाव मोनसे नाव दं आरोना बेखौ जों जावनो नागिरदों नोंथांमोना नायलांबाय थादो। nama गासिबो फुल बागान गोजा आरोना नै दा जों मा होनो सासेयैनो देलायगासिनो दङ फट' दिखांजानो आंखौ गाज्रि नुथारदों दे नैलाय आराम नुबायना दा बेहाय फट' क्लिक खालामसै बाय बाय बिदिबा दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबनाय जाबाय बाय बाय।